दुखुनांथाव खौरां थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' सिफायना गालांदों। बे जाथायखौ खोनानानै दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा अनसुंथाइ होयो। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं मैनागुरि गामिनि बिबारि बसुमतारीनि न'खौ थांनाय समबार मोनाबिलि आरो दिनैनि थांनाय मोनायावबो फैनानै सिफायनानै न'नि मुवा बेसादखौ खहा खालामना गालाङो। बे न'खराव फिसाला आरो फिसाजो आरो बिमा बुरैल' दं। फिसालाया भुटान हादराव खामानि मावनो थांनानै दंहैयो। बिनिखायनो दा राहा गोथे जानानै दं बिबारि बसुमतारीया। बेखौ नुनानै दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थोजासे होनो हायाब्लाबो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उखुन्दै नार्जारि आरो सोलोंथाइ नेहाथारि रिन्दाव ब्रह्मनि हेफाजाबजों माइरं, दालि, आलु, थाव, सामब्राम, बानलु, सिनि, बिस्कुट, सापात आरो संख्रि अनसुंथाइ होनाय जायो आरो न'खौ लुफिननानै होनो सरकारखौ खावलायो। दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उखुन्दै नार्जारिया। आङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै आं सासे दालाइसानिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो दुखु मोनदों बे मादैनि न'खराव जे जोंहा बे मादैया जोंहा हौवा गैला, आदै गैला, बहुद गोबाव जाबाय थैनानै थांबाय। दा फिसाजो दङ सासे, जेनथेन गैजायैबाबो गंसे प्राइभेट स्कुलाव सोनानै फोरोंगासिनो दङ आरो जोंहा फिसाला सासे दङ, बिथाङाबो भुटान मोनसे भुटान जायगायाव थांनानै खामानि मावहैदों। दा बेवहाय मादैनि न'खराव सिगां समावबो फैदोंमोन, जोंहा बे न'खौ एरखुलांदों आरो गामिनियानो अननानै जोंहा थिं बेरा होनानै दोनदोंमोन। आरो नै दिनै थांनाय बिलिफां समावनो बिलिफां समनि 7 रिंगासो समाव जोंहा बे मादैनि न'आव न'खौ इन्जुरखौ सौफ्लंलांनानै जोंहा माइरं जालांदों आरो बायदिसिना जालांदों आरो संख्रि गासिबो जालांदों। दा जेबो बायनानै जानो हायि बायदि अबस्था आरो बे मादैनि न'खराव। दा बेखौ नुनानै जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै दुखु मोननानै जे जोङो मादैनो थोजासे नङाब्लाबो माइरं जों एसे, दालि, सामब्राम, बानलु, संख्रि, सिनि, बिस्कुट, साहा पात गासैखौबो एफा एफा लाबोनानै जोङो मादैनो जा अनसुंथाइ होफैनाय जायो। जों एबसु हिसाबै बेखौनो खावलायनो सानो जे मोनसे बे मादैनि न'खराव गैजायै, बेहा आरो आंगो रावबो गैला होननानै जोङो बुंजायो। माने फिसाला दङबाबो दा बाहेरायाव दंहैयो आरो जोंहा फिसाजो दङ, बे बैसोआ बारा नङा, बिदिनो 12-13 बोसोरनिल' फिसाजो। दा बेखौ लानानै बे मादैया आरो बबेयाव बिनिफ्राय थाखा फैनो, माबेजों न' लुनानै हानो। बिनि थाखायनो जोङो सरकारनाव मोनसे खावलायनो सानो जे बे मादैनि न'खौ फाहामनानै होफैनो थाखाय माबा मोनसे राहा लायो। आं बेखौ फरेस्ट मान होनो गोनां फरेस्टनि सार EMनि रन्जित बसुमतारीनिसिम आङो बेखौनो खावलायनो सानो। फार्स्टआव फैदोंमोनदां खनसेनिया, ओमफ्राय मैयाना बिलिफाङावनो फैखादों, सिफायखाबाय। ओमफ्राय आरो मैया फैनायाव बिसिनाव थाहैनायाव बिस्राबो रावबो गैयामोन दा, बैयावसो थायो, सामफ्रामबो बैयाव थाङो। ओमफ्राय जों साथामल'मोन, बेनिफ्राय होमबानो खेबखेब होनखाबाय। ओमफ्राय गिनानै जों होफैयाखै। ओमफ्राय नोंसोर न'आव गैयामोन? दङ, बिसिनाव सिनेमा नायबाय थादोंमोन। ओमफ्राय जों साथामल'खाय होफैयाखिसै। ओमफ्राय खेबखेब होनबाबो सिरि थाबाय जों। ओमफ्राय थौ गावनाय खोनाबासो बिस्रा खारबोबाय बोरै।